बे समाव बिटिआर खौरां नोंथांमोननि गेजेराव फुंबिलिनि मोननैसो गोनां रादाब लानानै फैदों। सांग्रां जा आसामाव कभिड-19 कर'ना भाइरासनि गोसारनाया दा गिख्रंथाव महर लाबाय। सानसेयावनो मैया सा 124 नि देहायाव गोदानै पजिटिभ केस मोनबावदों। गोजोनथाव रादाब दि मैयानि समाव सा 99 सुबुंखौ फोसाबनो हादों होनना आसामनि सावस्रि देहा बिफाननि मन्थ्रिया मिथिहोयो। आसामाव दासिम गासै कनफार्म केसआ सा 1485 जाबाय। बेनि मादाव सा 1194 आ एक्टिभ केस, सा 284 सुबुंखौ फोसाबनो हाबाय, सा 4 थैबाय आरो सा 3 माइग्रेटेड जाबाय एबा बिसोरखौ गुबुनाव दैथायहरनाय जाबाय। टंला कलेज क्वारेन्टाइन सेन्टारनिफ्राय मैया सासे बांगाल मानसिया खारखुमादोंमोन। बे खारखुमानाय सुबुंखौ टंला पुलिसनि गोख्रों नाजानायाव कालाइगावनि माजरसुआ गामियाव हमना मोनो। आनलक 1 जानाय लोगो लोगोनो दिल्लीयाव गेस सिलिन्डारनि बेसेनखौ 11.50 रां बारायबाय होनना मैया 1 जुनआव फोसावदों। आनलक 1 नि थाखाय आसाम सोरखाराबो माखासे गाइडलाइन्स फोसावबाय। बिनिनो मोननैसो गोनां गाइडलाइन्सखौ नोंथांमोननो फोसावनो आखायाव लाबाय। मा खुलिनो मोनसिगोन होनब्ला धोरोमारि फसंथानफोरा 8 जुननिफ्राय खुलिनो हासिगोन। सुबुं थुबुरमाया 1 घन्टायाव 20 साल' जानो मोनगोन। हटेल रेस्टुरेन्टफोराबो 8 जुननिफ्राय खुलिनो हासिगोन। हाबगासेयाव सा 50 जन सुबुंल' मोनगोन। शपिं मलफ्राबो 8 जुननिफ्राय खुलिनो हासिगोन। 1 जुननिफ्राय पार्क लांदां जायगाफ्राव बेरायनो, एक्सारसाइज जगिं खालामनो हागोन, नाथाय जेबो थुबुरमा एबा जिरायनो मोननाय नङा। 1 जुननिफ्राय खानाय सिनग्रा नापित पार्लार खुलिनो हासिगोन, नाथाय आखायाव ग्लभ्स मास्क लानांगोन। भिडिअ शुटिं खालामनो हासिगोन 1 जुननिफ्राय, नाथाय ससियेल डिस्टेन्सिं मानिनानै सोलिनांगोन। हरनि कार्फिउआ 9 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम थागोन। दानिया मा खुलिनो मोनथ'वा? सिनेमा हल, जिम, थियेटार बन्द थागोन। स्कुल, कलेज, कचिं सेन्टार बायदि सोलोंथाइनि फसंथानफोरा बन्द थागोन। बेखौ जुलाइआवसो खुलिनो मोनगोन मोननानै थिरांथा खालामगोन। समाजारि सावरायथाय एबा मिटिं, राजखान्थियारि थुबुरमा बेफोर बन्द थागोन। गंनै साखानि गारियाव सानै गाखोना थांनो मोना, जुदि आइजो आरो 12 बोसोरनि उन्दै गथ' नङा। दिनैनि रादाबा एसेनोसै।